खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 आगस्ट 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां समाजाव मान मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंसोगारगोन सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुनजों बाख्नाय जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोद मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा सोंखारि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम जागोन देहाया मोजाङै थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय हेंजेंनायाव गोग्लैनांनो हागौ लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन
गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन मानहानि जानोबो हागौ रांखावरियाव मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1